फोरनै ओमफ्राय जानानै नायनायसै र' टेस्ट आंनो जायाखै बिराद जानो लुगैखाबाय बरिया हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरबाय दे लोगोफोर बुट थेमर खालामनानै दिनै बेसेबा फुंनिफ्रायनो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरो नै लोगोफोर आङो माइब्रा सोमना दोन्दोंमोन हरावनो माने हरसेमानि माने लोगोफोर आं बिराद माइब्रा एवनाय जानायखौ नुनानैनो थानो हायैनि दिनै आङो सोमथारबाय आरो लोगोफोर आब' कबिताखौ माने बिराद मोजां एवनानै जानाय नुदों आरो लोगोफोर ओंखायनो माने ओरैबायसा माने गोसोखौ क्लाब क्लाब मोनबाय दं आरो आंबो सानसे मालाबा माइब्रा दंखायो नालाय आंबो सानसे माब्लाबा माइब्रा एवनायखौ जागोन हाय ओरैनो ओमफ्राय दायो आं एवनोसै लोगोफोर बिराद बरिया एवखागोन आरोना सोमना दोन्दोंमोन आं हरसे मानिनै एसे बुगास्रो जाजोबदो आरोना एसे होनाहरबाय लोगोफोर आं माने बांद्राय थावखौ हरासै बेखिनियानो जागोन ओरै होननानै ओमफ्राय लोगोसे नै सामब्राम हाना लादोंना बे सामब्रामखौल' होगोन आं लोगोफोर बानलु सानलु जेबो होआ एसे मोनां जाबाय र' लोगोफोर नै माइब्रा सावनाया ओमफ्राय माने आब' कबितानिखौ नुनानै ओरैबायसा माने क्लाब क्लाब बिखाया मला मोनगोन मला मोनजागोन जागासिनो दङ दै लोगोफोर ओमफ्राय एसे खोबाबना होबावनोसै र' फुङावनो लानाय बाथ्रा नालाय लोगोफोर खानाय सानाया एकदम जायदुमथार आरोना जास्ट मोखांल' सुखांनानै माने माइब्राखौ एवजेनदो आरो लोगोफोर मोनबायबो आरो ओइ बाबु गेदेरा जागोन ना जाया हा माइब्राखौ जागोन ना जाया नोङो जायैयाबो गाहाम दे स्कुलाव थांनाय गथ'फोरा माइब्रा जाबाथाय एसे उदैफ्रा एसे प्रब्लेम जानो नागिरो आरो देहाफोरा नुनायावसो माने जानायावसो गोथाव ओमफ्राय देहानि थाखाय बिराद गाज्रि आरोना माइब्राफोरा लोगोफोर ओमफ्राय माने सान्दुं गोसाफोराव जाबाबो मोदोमफोरा लरहायो आरोना एसे माने आला खाला मोननो नागिरो जायैयाबो गाहाम दे स्कुलाव थांनाय गथ'आ ओंखामानो जाखांबाय आरो फोरनै ओमफ्राय जानानै नायनायसै र' टेस्ट आंनो जायाखै बिराद जानो लुगैखाबाय बरिया बरिया गोथाव जादों माइब्रा दंखायोमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय माने इउटुबफोराव जानाय नुनानै आब' कबितामोनखौ बिराद माने गोसो जानानै दिनै एवनानै जाथारबाय आरो दैज्लांनि माइब्रायानो दंमोन माइ गायनायनि जोबाखैमोन माबा खामजाबा खामद' अप्प' खामोहाय अप्प' दुगैस्रां लोबस्रां स्र' ओंखारलायबाय आरो लोगोफोर साथा गंसे लानानै दाबायदि साथाखौ माबाखौ सान्दुंखौ बिराद गोसा मोनोना लोगोफोर ओंखायनो माने साथा इसे लास्रोबाय आं लोगोफोर न'खायाव थांनो नागिरदों आरो नै बानलु लाबाय थफ्ला मोननै बानलु फाननो थाङा नां लोगोफोर न'खायाव ओमफ्राय नै साथा लाबाय बिराद गरम सान्दुङा ओरैबायसा जिना बे साननैसोआ ओमफ्राय नै बानलु फाननो थांनोसै उपाय गैया लोगोफोर सान्दुं गोसाबाबोथ' फानना जाखानांगोन जाग्राया बिराद सान्दुं गाइखेर सा खलासे गोमो लोंना थांनोसै र' इसानाव गाइखेर दं नालाय लोगोफोर ओमफ्राय ओजाहा मालाय मैगं सैगं सायबायानो नै रेडि बानायबायानो इसा फल आरो फलजों आलु नामा ना फलजों ना संगोन नै इसा मालाय रेडि खालामखाबाय सानजौफुनि आं नै दासो साहा लोंना थांनोसै इसानाव बानलु होनाय फाजिनो मा खुन्दुं इयो आइ इन्दि इन्दियानो दालायनोसै नोंसा मा जि दागोन फालि मोदोमाव लाग्रा इन्दि जि लाबलायबाय नै लोगोफोर आइ बिखुमजो रांगावलि लाहा मालाय जि दाखायोहाय जिखौनो माने जोब्बानो ओइ मा इसोरहाय नोंसोर जाहालाहाय जि दावरावखा बेसे लानाय थुबसेयाव इयो 900 2 केजि 9,000 माबा 900 होननाय थुबसेयाव 9,000 आइ थुबसे नङा केजि 5,000 केजि 5,000 ओमफ्राय इयो एसे गिदिर लाना इयो 4,500 आयु जि दामखासो माथो ओमफ्राय गिदिरा दाम खमसिन ओमफ्राय इयो साफासिन जागोन आरो जियाव लानो आराम जागोन देनां दाम होयै माबा फाननांबाय नोंसाना दाम हमै आदि दानो हरनाय बिगुमाया फानजोबगोनानो दे गांसे लगा लागोन जोंहा गांनै फानजागोन नै मालाय आइ बिखुमजो रांगावलिया इन्दि खुन्दुं लाबलायबाय आरो नै नाहर जि दामखानो गासै दे रायजोफोर गांसेयाव नोंहालाय खुन्दुं
खुन्दुङा केजि 5000 सेरसेयाव 5000नो लोगोफोर केजि इनिफ्राय इसा माने मोदोमाव लाग्रा जि माबाया सोगांदो आरो ओमफ्राय माइदि होनांगौ इखो लोगोफोर नै इन्दि सि बिराद मोजां आरो इन्दि खुन्दुं मुसलपुरनिफ्राय लाबोदो इनिफ्राय माने 3000 करै फानगोन आरो सोरबाफोर बायोबाथाय देनां सोंबाथाय दाखांबाथाय आगर एरबाथाय आं नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय ना नेबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नै नाय खुन्दुङा माबायदि कालार मोदोमलायदो थावख्रि थावख्रि गोदो लुनाया ओइनो बिलाइ माबा थांबाय रिसिप्ट दं बिबोना नै आलासियानो फैदो हाबा जानाया इसाना आइ बिखुमजो रांगावलिलानि फिसाजो गेदेर आरो माया 3000 300 बायदोंमोन नानिया मायो इयो 8476 केमान लुसि 8900 दोनो 8900 100ल' खम लाखिदो दाइखो ओमफ्य आरो इनिफ्राय फिसासिना 10000 जानो माने केजि 8400 माबा गोलैनाय खोमा 500 गोलैद्रायासै 4000 माबा गोलैदो आं गियो मोजां नायदो 238 4000 आगरखौलाय एरखागोन ना आरो माबाहाय मा खुन्दुं होन्दोंमोन आगर एरनाया ओमफ्राय 3000 फानगोन गिदिर गिदिर एरनानै हा मा होनदोंमोन दख'नायानो दख'ना लाबोयो र' लोगोफोर सिदा सिदि माने न' गाहायनिफ्राय फैनानै ओंख्रि ओंखाम संनायनि लाहार फाहारावसै आरो लोगोफोर 11तासो 12तासो जालायलांबाय ओमफ्राय लोगोसे माने जोगोनार लोगोफोर जोगोनार गोमोन न'निनो दङमोन नालाय जिहेतु ओमफ्राय बेजोंनो माने ना गोरानजों संनिसै लोगोफोर ना गोथांबो जेबो गैया ओंखायनो माने ना गोरानखौनो एसे होद्लाना होनोसै आरो सोमना लादां लोगोफोर दै गुदुंजों ना गोरानखौ माने बायनाय ना गोरानफोरखौ दै गुदुंजों सोमनानै सुवाबाथाय आंहा माने गोसोखौनो माने गोजोननाय मोना आरोना ओमफ्राय संहोलांबाय थानोसै दे लोगोफोर ना गोरानखौ एसे एवदबना लाबाय आं लोगोफोर थावआव फिदिंना लाबाय ओमफ्राय लोगोसे नै गोजाथार बिराद कालार गोनांथार लोगोफोर जोगोनारा एसे एवदब लानोसै ओमफ्राय दै होनोसै ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु सानलु देफबना हरनोसै आरो लोगोफोर आं माने बांद्राय इन्टारेस्ट नङा आरो जोगोनार ओंख्रिखौ बांद्राय इन्टारेस्ट नङा आङो हाजार गोथावानो जाथों हाजार गोदैयानो जाथों अब्लाबो माने जोगोनार ओंख्रिखौ आं एसे माने बादबो आरो लोगोफोर मोनबायबोहाय लोगोफोर जारो नुलायनाय जोगोनार ओंख्रि संनो माने बांद्राय टाइम नाङा दै लोगोफोर ओमफ्राय नै हाइजें बिलाइखौ एसे होस्रोना हरनोसै मोदोमफ्रु मोदोमलायनाय बरिया नुखाबा एसे दैलाव जादों आरो अब्लाबो अरजाला नै इथिंजाय नै आरो सयाबिन मोनसे एवबावबाय लोगोफोर माबा मा होनो बानलु सानलु मोजां पियास आरि होनानै सामब्राम गुफुर देग्लि देग्ला हरनानै बिराद मोजां संबाय आरो लोगोफोर दै होनानै फोमोनफिनबाय गोरान एवबाथाय माने एसे सयाबिनफोरखौ बारा साद मोनजाया लोगोफोर ओंखायनो आङो दै होनानैनो मोजां फोमोनफिनबाय आरो एसे फोरानबावसिगोन एसे फोरानदबावनोसै बांद्राय माने दैबो दोना